Baik. Sudah ya. Ekor ada bisa nggak sini? Baik. Halo guys, ini next day na guys, kami atas jawabin nara ya. Ini last day shoot ka film drama yang episode suka bayi. Sampai film ni album apa episode suka bayi. Nanti ini di mau apa itu next location out ini last nanti ini berapa kabar lagi mungkin dong lani. Betra berat macam sandung berdua kayak kabar kayak dom itu berat guys. Ini hasan ini halan ini macam apa? Tapi ini lama tu berat macam saya ni. Ang ikhina video lah ni berat lu kayak menang album ini menbaik finalnya lah. Ini telahnya guys ni angka make up lah baik. Ada seram. Ini harus apa? Harus. Kan dia biar tu ada biran. Turun. Ada, kalian? Ini memang argang ni lah, fokus ni kayu. Hey, practice guys. Asa besar. Demo. Ini last shoot. Ini berapa jam? Harsa lagi sana ya bang. Step. Harsa dan lagi sana, guys. Saya shoot glance ya na, namun nana lagi macam mana baik. Petra sih mazang ayu. Drone. Guys, nanti mana feeling ke macam naik macam apa ya? Interest. Sini masa naik kan. Baru turun ah. Belek moncel location apa ni guys? Belek moncel location. Ada deh, ini kayak bikin mana sabsin location sengkar kasih nih. Ini sih yang sampai orang dah. Oh, salah diri jauh sikit dah. Di mau besar, di mau hamil mau dan kan. Nah, hai. Nanti nanti poha. Tuh ini sabsin sih sih benar. Berat benar. Jadi ni beg moncel kalau tidak habai sah, manci sah habai. Manca habai itu. Lu di sini. Oh. Oh, kan, mau berangkat budi kada. Saya. Budi kada kan, kada begitu. Nah, ya, jarang sih masih ini sabus tu pelan kan. Belang sih. Sebentar sih guys. Tar sih. Arsan duga isi, mukari kaisi nong leba. Nong leba tu yang gila mana? Nah, demo. Bikin sih kau sudah lana nana berat. Ay, isi lo pergi. Di mesin TV berapa? Guys, saya di mall awasnya na. Sesuatu ini masalah ini dong semua ini sih terus jemjer ya, sampai terakhir sudah momen, tapi ke di mall ni hati orang biar nani. Iya lah awasnya ini. Awasnya ini bro. Oh, baby bu kada nanti. Action.
Nenek lap dah. 홈난가. Pidi pistol tu dia. Oh iya iya kon. Maaf terbicara ini. Faiki bagan. Obisaya mak. Deh. Sini ni lo. Kuku tu malai kuku roda kon ni. Sini macam ni. 비랏 팔도 잡아요. Yang main ni lah semua. 아 신해. 컴다. 네, 발레 네. Gulabu, musa gulabu, nak kanan gulabu. Oh, dah ini pat mana? Guys, दाथ' शुटआबो जोबजोब्बाय जोंनि खिनि बेसेबांखिनि साइडआव बेकग्राउन्डआव मोसादोंमोन गासिबो जोब्बाय मानो आरोना गाइस जों मोसाग्रा मानसि नालाय फिसा जेने तेने फिल्माव फार्स्ट टाइम हाबनो मोनदों बेखिनिखौनो गावखौनो बिराद लाखि होनना सानना लानांसिगोन आरोना गाइस माथो थिग साननैसोनि उनाव देनांफोर बेबायदिनो मोनसे चान्स मोनबावगोन जानानै मोनसे आगान होजेनबासो जायो नालाय क्रेडिट कभार मोसायोमोन कभारनि उनाव अफिसियेल एलबामाव मोसाग्रा जाबायमोन ओमफ्राय दा अफिसियेल फिल्माव बेकग्राउन्डआव मोसाग्रा जाबाय गाइस माथो थिग साननैसो उनाव बिदिनो आपडेट जायो मेन केरेक्टारबो मोननानै दायो थांगासिनो आरोना बेनिफ्राय थांनानैसै दसे थानानै शुटआ जोब्बाय ओमफ्राय दा शुटखौ लागासिनो बिराद उन्दुखांबाय आङो ओमफ्राय बिराद मेंसिगोन हराव था उन्दुवाखैमोन मैया बे मोनसे मैया ब्लग होनायखौ एकदम इडिट खालाम ओमफ्राय दायो बिराद मेंबायनि मेगना फिसा जाजोब्बाय बिराद उन्दुनानै आङो थाबाय गारियावनो बेनिफ्राय माखासे लागासिनो दा एसे देखायगोन र' फै फट' साफायनो शुटिं जोब्बाय गाइस डायलग मोनसिगोन not guys shoot जोबनायनि फट' आबो बुजा जोबनायनि बोरै मोनखो एकदम मान होनो माने जेनना फाला प्रजेक्टफोरबाबो सागे खुला इसां खोमा एकदम गोबाव जाबायना आरो जोब्बाय दे दोनथा दे Jangan terus bombat. Biar danger. ini ada Lapor lo. Lapor malah ke mana? Aku mau dah. bye guys Lapor malah enggak? Lapor malah yang lapor. Miren ya bari shooting zip 9 nih Bisa. Coba guys. No. Bye. No bisa semua deh. Itu ya, Mas Bra itu ya. Apa? Tunggu. Jangan ya. Ekor ada bisa ngasih nih. Lah pin deh. Zenggar sini benar namanya kete ya. Bukan itu guys. Kita ini berpeling apa lagi? Right. Oi. Wih, itu saja.
Birat manis kawan deh. Tuh, gimana mana boleh nih? Mau berapa kamera tuh? Sampai kan? Jadi kamera nanggu ba? Lihat dong, udah foto sudah sampai. Diundang ke diundang sinar le. Hey mau. Guys, benar nak kita nih, nih lawan siapa? Baca apa? Bayi lika balik munduran nabi ini kesuo. Lada tuh coba kayak. Wow, terima kasih yuk. Ini singer apa ya nunggu pada nama? Ibu pandai ada tuh, Salman Khan duplikat lah. Itu kesani Salman Khan duplikat. EXO. Gak pernah mana di nanti. Juta berapa ada biar kira sore. Acha guys, tayo next day berna. Oमफ्राय दाख्लै आरो मैया मेला थांबाय माबायाव सिलापथाराव ओमफ्राय दिनै न'आव फैबाय आरो दिनै पास सारि तिनियाव शुटिं सुटा जोब्बाय ओमफ्राय लगे लगेनो शुट जोबनानै मा होनोमोनलाय लिकाबालि थांखाबाय बे मेला नायनो फैबाय नोंथांमोना एसे सिगाङाव भिडिअखौ नुखाबाय जानांगौ ओमफ्राय मा होनो ओमफ्राय मैया 4 तारिखाव थाबाय ओमफ्राय दिनै 5 तारिखाव न' सफैबाय लगे लगे दुगैखांनानै दायो आर्ट क्लास थांगासिनो आरो आङो ओमफ्राय जोंना शुटआ बिराद मोजाङैनो मोजां थांबाय मा होनोमोनलाय अखाबो हायासै सान्दुंबो दुङासै बारा एकदम दोमैलुयैनो शुटआ जोबजोब्बाय आरो बिराद मोजां नांबाय ओमफ्राय नोंथांमोना जेब्ला मुभिया फैबाथाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ना नायबानो जाबाय बयबो सानजारां आरो ना फिल्म नामा ओमफ्राय सानबोलावरिनि जेसेबांखिनि बानायनाय टिम दं बिसोर दंजोबो आरो ओमफ्राय प्लास जों एसे गोदान एसे थाफाबाय ओमफ्राय फुजा मेरि होननाय आब'बो थाफाबाय बियो आसाम मिसिं फिल्मनि एक्ट्रेस नालाय ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन बिराद मोजां जादों ओमफ्राय मेलायावबो थिगसे बेरायबाय ओमफ्राय मा होनो ओमफ्राय जेखिनि देखायनाय बेखिनिखौ देखायबाय माने बिराद नायबायना आङो ओमफ्राय भिडिअ लानो हायासै बारा जेसेबांखिनि हादों बेखिनिखौ देखायबाय ओमफ्राय भिडिअ लाथाराखैना आखाइ साजोदों बिराद साननै गाहाम जाबाय भिडिअ लायैया ओमफ्राय दाख्लैनि भिडिअखौनो दा होनाय जाबाय आरो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोथा हरब्लानो जाबाय दायो आं क्लास थांगासिनो
सान्दुं गोसाथार बिराद सान्दुं गोसा माने सान्दुं गैया बारा अखा दोमैदो खिन्थु बिराद दोहो गरमथार आरो दुगैगिरि फैदों नालाय आङो ओमफ्राय मा होनो बिराद गरम मोनदों हाव मोखाङा गोलोमगासिनो दायो होमबा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनदों जानो हागौ ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरबाय नोंथांमोननिसिम बेबायदिनो नायलांबाय था बेबायदिनो सापर्ट होलांबाय था आसा खालामो नोंथांमोना आरो नेक्स्ट भिडिअखौबो नायनो नेनानै थागोन दे होमबा ना लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय